नै आरो साम'खौनो फैबावबाय जोङो दैमायावहाय दहायो मा होनो सबायजों माबा बांद्रायनायखाय बांद्रायनायखाय मा होनो फाजा जादोंमोन आरो माखासे सायग्रोनानैहाय फुङावहाय ओमफ्राय दा मोनानि थाखाय सबायजों जानो थाखाय आरो साम'खौनो फिन खेनसेबाव फैफिनबावबाय जों दैमायाव आंहा दुगैखांबाय आरो दुगैनानै फैबाय दुगैनानै फैनोसै आङो जेबो नंला ओमफ्राय ओइ सासे होगासिनो आरो बे दैमायावनो फिन खेनसे फैबावबाय जों दुगैनानै फैबाय आंहा मा अबस्थायाव फैदों नै बाल्थिं लानानै नै आल्ट्रा मडेलनि साम' बुंनाय मायाव फैदों आं नायनानै मिनिगासिनो जेंगावल' बेसेबांबा गोजौआव दं नै बियो गोलाव साम' गोलाव खिख'नि थानाय हादायाव मोनबाय साम'खौ माबायदि फैयो आल्ट्रा मडेलनि साम' नाय माबायदि गाखोनानै माबायदि फैयो गोदान टेस्टिं
जाथि हाङाखैनो बांद्राय गोसोम नङि आरो राबागौ मोनासै जोङो दहाय राबागौसो मोन्दोंमोन जोङो राभा देशनि साम' बे बरफ बबाव थांखो राभाया एसे मोनाखै जि साइसनिफ्राय नै गोजोंनो बेखौ जोङो खमावबो 15 जनसो जागोन आरो जाबा जानो हाया माने आंगायो सासेनि नै बाहागो खालामगाबाय सासे नैबे आंनि बन्दनायानो एसेबांबो जागोन नो एसेल' जागोन बेहा दहाय एवनानै जाबायना भाजा जानो हाला आंगायजोब्बाय र' बिदिबा जों सुखांबाय न'आव थांदिनि आरो मंगलियान बाजार थांसै जों एबार नै बन्दना माबायदि फुख्रेमो साम'आव होनो बोख्लायदों बिथाङा गेब्लेहांबाय एसे गेब्लेहांबाय एसे सोरबा माबा फुख्रेमनो रोङाबा बिदि उवालाव होनानै फुख्रेम अन्थाइजों अन्थाइआ नायलाय बेसे लुथुब दुलुरखा हाजोनिफ्राय लाबोनाय गेब्लेबाय ओमफ्राय बेखौ गायनो फुनजो गायग्रोगोन नै दहाय जों फुहैनाया मा होनो आं संनायखौ खिन्थाबाय थायासै आरोना बयबो रोंखायो नालाय बेखायनो नै मोनहां मोनहांल' देखायबाय आङो सबायजों मोनसिगोन ओमफ्राय आङो माबाबाय थाला जानायखौ देखायबाय थाला बेयावनो भिडिअखौ फोजोबनोसै